जे नोंथाङा नाम लादों बड'लेण्ड टाइगार होननानै, नाथाय नों बर'नि गेजेराव नों गुलुं गुजुं बर'खौ नों गावस्रा होनो नागिरबाय थानानै बड'लेण्ड टाइगार लानानै नोंहा जेबो लाब गैया। खुलुमबाय, मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांनिसिम बावहरग्रोनाय जाबाय। स' आङो दिनै भिडिअखौ बानायनो सानदोंमोन, अब्लाबो बानायबाय। स' आं भिडिअ बानायनायाथ' बहुत गोबाव जाबाय, भिडिअ बानायनाया ओरैनो मास मोनसे जाफ्रामबाय आङो मिउजिकनि भिडिअ खालामो। अब्लाबो दिनै बुंनो गोसो जादों दि जायनाखि ससियेल मिडिया प्लेटफर्माव नांलायबाय थानाय नुदों, आङो आगोलनिफ्रायनो नुबाय थादों माने बड'लेण्ड टाइगारखौ बिथाङा गोबां गुबुनखौ इनसाल्ट खालामो, गुबुनखौ गोबां जावो बिथाङा। स' बिथाङा दाख्लै आरो ओरैफोरबायदि माने खोथा बुंबावदों, जायनाखि इउटुबारफोरखौ बुंदों बिथाङा माखासे खोथा, जायनाखि गावखौनो गोबां गिदिर गोलाव साननानै लायो बिथाङा, गावखौनो गोबां गिदिर गोलाव इउटुबारफोर बायदि साननानै लायो बिथाङा। स' बिथांनिसिम मोनसेल' रिप्लाइ, नोंथांनिफ्राय गुबुन माने गोबां गिदिर गिदिर इउटुबारफोर दङ बर'नि गेजेरावबो, नोंथांमोना नायनो थांब्ला बुंनो थाङोब्ला बि बयसमोन दङ, आदा आक्ट्रेडमोन दङ, रिया ब्रह्म आब'मोन दङ, लोगोसे दा इंलिश मेकार आदायाबो गोबां दावगाबोबाय। स' नोंथांनिफ्राय बांसिन दावगानाय बिथांमोना। स' नोंथाङा जे बाथ्रा बुंबाय थादों, थांनाय इलेक्सनावबो गोबां बाथ्रा नोंथाङा बुंबाय थादों। स' आङो UPPLनिबो नङा, BPFनिबो नङा, आं एबसुनिसो। आं एबसुनि सासे अल बड' स्टुडेन्ट इउनियननि सासे फरायसा। स' आं नोंथांनि मोनसेल' रिप्लाइ, जायनाखि नोंथाङा पलिटिक्सनि बाथ्रा लाबोयो, मालाबा गुबुनखौ जावो। दाख्लैबावै नोंथाङा नांलायदों, आदा जेम्सजों नांलायगासिनो। स' आं बे बाथ्राखौ बुंनो लुगैयो, आं आदा जेम्सनिफ्राय थाइसेबो थाखा जायाखै, आं आदा जेम्सखौ सिनाया, आरो नोंखौबो आदा जायो आङो। स' आं बुजायनोसो फैदों। स' नोंथाङा जि बाथ्रा बुंबाय थागासिनो, जायनाखि गोबां गिदिर गोलावफोरखौ नोंथाङा जावबोगासिनो, इनसाल्ट खालामदों सोरखौबा सोरखौबा, जाम्बा सैमा मुर्ख बेफोरबायदि खोथा गाज्रि गाज्रि भाषाजों नोंथाङा रायबोगासिनो। स' नोंथाङा बेखौ सानगोन ना सानाखैदि इयुनाव फिउचारा माने नोंथांनि फिउचाराव जायनाखि इयुनाव माबा मोनसे जानो हागौ, बेखौदि नोङो एसेबो थाल लागोन ना लायाखै? जायनाखि नोंथाङा गोबां जावबोगासिनो, जावखांनायनि उनाव इयुनाव फिउचाराव माबायदि जानो हाथावना, बेखौ नोंथाङा मालाबा सानदांदोंना? जायनाखि नोंथाङा गोबां मानसिखौनो बेफोरबायदि गावनि फिसा फिलौ बेकग्राउन्डखौ लानानै नोंथाङा गोबां गोग्गाबोबाय थादों, दुगा देखायबोबाय थादों। स' बिनि थाखाय आं नोंथांनिसिम मोनसेल' रिकुवेस्ट, अननानै बेफोरबायदि गुबुनफोरखौ जावनाय भिडिअ बानायनो नाङा, बेफोरबायदि जानला मोनला भिडिअ बानायनो नाङा। दाख्लैबो नोंथाङा आदा जेम्सखौ बुंदोंदि गेमस्रिया गोसो जायोब्ला नोंथांखौ जेलावबो सोहरनो हायोमोन होननानै बुंदों नोंथाङा। बेहाय बुंनो लुगैयोदि जायनाखि प्राइभेट पार्टफोरखौ गुबुननो हरनाया जाम्बा जाम्बिनिसो खामानिखा, बेफोर गाव गावनिसो गोरोन्थि। बेहाय जोंहा बुंनो गोनांथि गैखाया, नोंथांनिसिमबो बुंखायो आङो। स' बेयो गाव गावनि बिसोरनि माने पार्सनेलिटि मेटार, जेम्स आरो गेमस्रिनि। नोंथाङा बेखौ बुंनानै जेबो गोनांथियानो गैया, आरो बेफोरखौ बुरलुनानै आरो दावराव खालामफिननो गोनांथि गैया। स' बेनिखायनो नोंथाङा सिरि थाबानो जाबाय बेफोरबायदिनि बाथ्रानि सायाव। बेफोरबायदि लामाजों नोंथाङा थांबाय थायोब्ला रावनिफ्रायबो नोंथाङा मदद मोननाय नङा। खारन जाय मानसिफोरा बर' हारिखौ खौसेयै बानायनो नाजाबोगासिनो, नाथाय नोंथाङा ओरै बोखावनोसो नाजागासिनो, बोखावनो। जायनाखि BPF UPPL बानायनानै नोंथाङा नांलायबोगासिनो आरो बाथ्रा बुंबोगासिनो, बिदिनो बोखावबोगासिनो। हारिया जौगानो थाखाय खौसेथि नांगौ, आरो खौसेथिया जोंनि थाखाय जौगाथाय। जायनिखि जों जौगानो थाखाय, हारिखौ जौगानो थाखाय जोङो खौसेयै खामानि मावनांगोन। मासे मैदेरखौ खानानै लाखिनो थाखाय दोंसे दुरुंजों हाया, गोबां लोगो नांनानै, रायजो राजा लोगो नांनानै गोबां खुन्दुंजों खानानै लाखियोब्ला मैदेरखौबो जोङो लाखिनो हायो। थिग बेफोरबायदिनो हारिया जौगानांगौब्ला गोबां जोङो रायजो राजा गासिबो समाजा बयबो मिलायजोब्बासो जोङो हारिखौ जौगालांनो, माने गोजौ थाखोआव लांनो हागोन। स' नोंथाङा जे बाथ्रा बुंबाय थादों, UPPL BPF बेफोरबायदि दावराव खालामगासिनो, पलिटिक्सनि बाथ्रा लाबोयो, समाव सोरखौबा जावहरो, समाव नोंनि भिडिअ जेसेबांखि भिडिअ नुगासिनो, गुबुनखौ इनसाल्ट खालामनाय, गुबुननि मान सनमान हानि खालामबोगासिनो, नोंथाङा मालायखौ रायबोगासिनो, जावलिबोगासिनो। नाथाय नोंथाङा मानो बेफोरबायदि खालामबोगासिनो? नाथाय नोङो हायोब्ला निउस बानाय, कमेडि बानाय, कार्टुन भिडिअ बानाय, जेसेबांखि मानि नोङो इसेबांखि मानि बायदिसिना टपिक दङ, टपिकनि बागै लानानै बायदिसिना मोजां भिडिअफोर बानाय। नाथाय बेफोरबायदि गुबुनखौ लायै लायै जावनानै नों भिडिअ बानायनो नोंहा मा मुलाम्फा जागोन? बेवहाय नोंथाङा गिख्रंथावसो जानो हागौ। जायखौ नोंथाङा गुबुनखौ इनसाल्ट खालामबाय थादों, गुबुनखौ रायखुमाबाय थादों, गुबुनखौ बखिबोबाय थादों, बेहाय नोंथाङा उनाव खैफोदसो फैनो हागौ। बेफोरबायदि बानायनानै नोंथाङा जेबो लाब जानाय नङा। स' बेनि थाखायनो आं नोंथांनि आदानिसिम रिकुवेस्ट, बिदि होननानै आंजोंबो नांलायनाङा आरोना।
बिदि होननानै आंखौबो बखिना नोंनि चेनेलाव। स' नोंथांनि चेनेलखौ आं गोबां नायबाय, नोंथांनि चेनेलाव लाइकनि जायगायाव लाइकआ बेसेबां फैनांगौ, नोंनि चेनेलाव गोबां डिसलाइकआसो बांसिन फैदों। नोंथाङा बेहायनो हमनो हायोदि लाइकआ बांसिन फैनांगौ ना डिसलाइकआ बांसिन फैनांगौ, नोंथाङा आन्दाज मोनखाबाय जानांगौ। जुदि नोंनि चेनेलाव नों मोजां बाथ्रा बुङोब्ला नोंनि चेनेला लाइकआ बांसिन फैगौमोन, खारन नों गोबां माने गोरोन्थि लामाजों थांगासिनो आरो गोरोन्थि बाथ्रा बुंबोगासिनो, बेनि थाखायनो नों माबायाव चेनेलाव डिसलाइकआ बांसिन फैदों। स' बेखौ आंखौ रायदों जावदों होननानै सानना। स' आं रिकुवेस्टसो खालामदों नोंथांखौ बेफोरबायदि भिडिअ बानायनाङा। स' मालायखौ नांलाय होनानै, मालायखौ रायखुमानानै, मालायखौ रायनानै, मालायजों नांलायनानै जेबो खामानि जाया। बे जुगाव नांलायनानै गावजों गाव नांलायनानै जेबो जानाय नङा। जुदि जोङो खौसेयै थायोब्लासो जोङो हारिखौ जौगाहोनो हागोन। जे नोंथांनि जे नाम लादों नोंथाङा नाम लादों जे बड'लेण्ड टाइगार। बड'लेण्ड टाइगार होननाय लोगो लोगोनो गोबां जों बर'नि ओंथियाव नायनो थाङोब्ला बड'लेण्ड टाइगार मानि बर'खौ रैखागिरि खालामग्रा, हारिनि दैदेनग्रा, जायनाखि मोजां दैदेनग्रा, हारिखौ गोजौ थाखोआव लांग्रा, बेफोरखौसो जोङो बड'लेण्ड टाइगार होनो। जे नोंथाङा नाम लादों बड'लेण्ड टाइगार होननानै, नाथाय नों बर'नि गेजेरावनो गुलुं गुजुं बर'खौ नों गावस्रा होनो नागिरबाय थानानै बड'लेण्ड टाइगार लानानै नोंहा जेबो मुलाम्फा जानाय नङा। नांगौबा नों नामखौ सोलाय बेफोरबायदि भिडिअ बानायबाय थानोबा। स' बे आंनि थाखाय मोनसे रिकुवेस्ट नोंथांनिसिम, अननानै भिडिअखौ बेफोरबायदि खालामनाङा, गुबुनफोरखौ जावबाय थाना। आं रावनिफ्रायबो फैसा मोनजायाखै, बिपिएफनिफ्राय फैसा मोनजायाखै, इउपिपिएलनिफ्राय मोनजायाखै। आंनि एबसुनि मानसि, गेजेरनि मानसि। आं बयनिबो गाबोन बिपिएफआ लेंहरबाय बिपिएफजों थांगोन, आं इउपिपिएलआ लेंहरबाय इउपिपिएलजों थांगोन, बयजोंबो लोगो जागोन। खारन बिपिएफआबो बर', इउपिपिएलआबो बर'। जाय मोजां खामानि मावगोन बेनो सरकार सालायनो हागोन, आरो जाय गाज्रि खामानि मावगोन बेनो गोदोसोनानै थागोन, सरकार सालायनो हानाय नङा। बे मानि गोदान जुग, बे ससियेल मिडिया जुग। बेफोराव मानि जेसेबांखि सोर गाज्रि मोजां मावदों बेखौ ससियेल मिडियायावनो मानि आजिखालि रोखा रोखायै मिन्थिजोबखायो। थ' बिनि थाखायनो नोंथांनिसिम मोनसेल' रिकुवेस्ट, अननानै हारिखौ जौगाहोनोब्ला बेफोरबायदि बिपिएफ इउपिपिएल मानि नांलायहोबाय थानानै जेबो मुलाम्फा जानाय नङा। जों बयबो बिपिएफबाबो इउपिपिएलबाबो बिदा फंबाय बर'सो। जय बर'।